लोगोफोर दायो जोङो ट्रेनालियाव बेरायगासिनो दङ। थान्दा बोथोर, थान्दा कुल फुङावहाय अखा हादोंमोन, दा अखा गैया। नै बिसोरो जों गामिनि, बिसोर सानैबो जों गामिनि, बिसोरबो ट्रेनालियाव बेरायगासिनो दङ गोमलाला बोथोरनि। नै हांसोबो दङ। नै सोरनोबा हांसो नांगौबा मोनामनानै थिंगालाय फैनानै हमना लांनो हागोन। नैया खावना लांनो हागोन। नै रावबो मानसि नुखानाय नङा। नैबे ट्रेनालिनि नै जोंथिंगालाय फै, जोंथिंगालाय फैनानै लबर गावना हो। लबर गावनानै मासे फोनांबानो जथेस्थ' जागोन। दायो जोङो थांगासिनो दङ, बेरायगासिनो दङ। ओइ नै बिथिं आरो बिराद गोलाव फैबाय। हाय गसाइ, बा माइसि गोसा थाफैनो हायो सिख्लाफोरालाय। वाव बिउटिफुल वेदार, थान्दा कुल। दायोहाय जोङो बेरायगासिनो दङ। मा होनदों? नैबेहाय ना गिदिर दङ। नै बेहाय ना गिदिर दंसोयो। सोरबा नैहाय बिराद गोलाव हाखरनिया दैसा बायदिसो, जायफोरा फैसा गैया वाव मेन वाव बोग्रि दंफांनिया। वाव बिउटिफुल नेचारेल साइट। बेबो मोनसे हाखर। वाव बेयो जादों जोंनि गामि बैसागु बोथोरनि दंफां लाइफाङाव बिलाइ खिलिहांदों। वाव मेन वाव। बेटारि गारि फैगासिनो दङ। लाइन फैबाथाय गैया र' फट' थिखांनो हाया। आंना मबाइला देन्जारसो। नैबे जाबाय गोबोरखि। नैया बे आरो कुङा। नैबे कुङा। बे कुङानि गरं मोननै गन्थं। बे हाया सोरनि आसलथे? नैबे जाबाय बे गन्थं मोननै। मोजां सिख्लाफोरा नैया कलेजनि। नै गय बागान। दायोहाय जोङो थांगासिनो दङ दखानसिम, जोंनि फिसासा सकसिम। बेयावनो गासैखौबो मोनजोबखायो। ना नांगौ ना, अमा जानो, ना बयलार जानो, ना खुसिया जानो, ना मैगं थाइगं जानो, गासिखौबो मोनजोबखागोन। चिकेन पक'रा, ललिपप। नैया नैबेयाव दाखालि हाबा जादोंमोन, जों बेयाव ओंखाम जादों। नै इसानिनो हाबाया बिसानिमोन। नै बिसानो जादोंमोन दाखालि हाबाया। नैया दायो जोङो सफैबाय जोंनि गामिनि सकसिम। नै बेनो जादों जोंनि गामिनि सक, फिसासा सक। मा ना दोङो? वाव खलनासो माथो, तामान गिदिर। मागुर मा दाम मागुरा? 800 आरो खलनाया 350। वाव नै बिसोर गासैबो बायगोन। खुसिया बायनो, मागुर ना बायनो फैदो। नैबे खासेया हारसासो रायो। नैबे आंनि बाथ्रा रायदो सान। नै खलनाखौ नायनि
बेसेबां गिदिर अ दङ दङ 1 केजिनि सायाव मासेयानो 1 केजिनि सायाव नैबे बेसेबां जागोन आधा केजि नैबे बारगोन ना आच्छा नैया गिदिर मासे खलना हा 650 मासेयाव 650 ग्राम जादों नै जाबाय मागुर ना नै जोब्बाय दायो जोङो अमा बेदर लानोसै अमा बेदर मा दाम अमा बेदरा हा 360 वाव मैगंखौ मैया लांदोंमोन दा मैगं नांथ'आ अमायाबो गोबां फटनि अमा देसि अमा लाबोदों नैबेल'खासै ने नैबेल'सै औ सिसि दङ दसे बाराबो लोङाना एसे एसेल'सो ओइ जेरै गिदिं गिदिं साथिंनाय दं ओमफ्राय जेराव लोंबाथाय होमबाथाय बयनोबो बरफाय जाबायरा Hey Razan dukan nih, nih Razan dukan nih. Nih Razan dukan. Oh, dukana. Ini bisa kami sok nih ya. Sorbapur pukri jangan nih video kono mungkin. Nih ya cycle maker bedongo. Subji dukan. Nih be jabai, ada nih ya biasa dukan dongo.